केमेराया उल्थां फाल्थां जादोंलै एसे केमेरा फिदिंदां मिथिबाय लोगो एसे प्रब्लेम जादों आरोखि ना बेनिखायनो एसे केमेरा फिदिंना होदां फैदो लोगोफोर एसे रायज्लायनि दिनैहाय नङा होमबा एसे सम लानानै फैबाय नोंथांमोनजों लाइभआव आंनि इउटुब फेमिलिफोर लोगोफोर आंगोनि आंगोफोर आरोखि ना फ्रेन्ड्स फै रायज्लायनि दिनैहाय ना कमेन्ट खालाम रायज्लायनि एसे बोरै जाखो माथो दाबो रावबो फैया फैदो रायज्लायनोसै एसे इउटुब फेमिलि लोगोफोर कमेन्ट खालाम रायज्लायनि एसे बबेनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर माथो गैया बोरै जाखो उन्दुजोब्बाय नामालै गाइस दामानि माबोरै खबरफ्रा माथो सोरबा लोगोफोर माथो हरैहाय सानजा सासे जोंनि बर' सिख्ला बुथार जानायाव माथो बयबो मानसिफ्रा माने मोजांसो जादों होननानै बुंदों आरोखि हारसा लानायनि ना लोगोफोर हारसा लाबाय नालाय एसे खस्थ'आ मोनखासिगोन नङा होमबा दा थेवब्लाबो जोङो मानसि हिसाबै भुलखौ मावखायो नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो जोङो थैनायनि नामावहाय बा रुंसारि जालांनायनि नामाव जाहाथे बेनि जिउआ आरोखि ना सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय जोङो इसोरनाव प्रार्थना खालामनांगौ आरोखि ना लोगोफोर दा दाय मावदों होननानै गोसोबायदि बुंबानो जानाय नङा बियो जोंनि भुल जागोन आरोखि ना लोगोफोर गोबां मानसिफ्रा कमेन्टआव लिरदों ना हारसा हौवा लाग्रा थैथों थैबाबो जोंहा लस गैया बेबायदि ना दा माथो खालामनो जायगा बाय जायगा आरोखि ना ओरै सानजाथिङै बेबायदिनो खोमा आंबो मोजाङै मिथिया किबाजान हारसा बर' लालायनो मोनो बिसिना जोंनि क'क्राझारनि बायदि नङा खोमा ना लोगोफोर जोंनि क'क्राझार चिराङाव हयले मोना बाब्राबबाबो ना सोरबा जुदि गोजान जायगायाव लानानै खारबासो मोनगोन खिन्थु खाथि खालायाव गोसोथोलायनानै लालायनो मोना आरोखि ना जायगायाव मोनबाथाय सोरबा होख्लायखागोन नङा होमबा लोगोफोर दा जोंनि बे जायगायावहाय लाग्राबो गैखाया ना दा बेखौनो आंबो दुखु मोनो आरोखि ना जोंनि बर' लाइमोनफ्रा आरोखि ना गोदाव सोराव गोसोथोलायबाय थाबाय रिलेसनशिपआव थाबाय बिदिनो हनै गोदाव सोराव ना बिमा बिफानि गोसोआव दुखु दोननानै गालांबाय आरोखि ना दा फिसाजोनि सायाव गोबां थांखि दंमोन जोंथ' बुंजोबनो हाया दा मा थांखि दङ बिसोरनि बिमा बिफायासो मिथिसिगौ बिसोरनि गोसोआव मा सानदों दा बिसोरो बेसेबां दुखु ना फिसाफ्रा बेखौ मिथिया नङा होमबा लोगोफोर फिसाफ्रा बेखौ मिथिया बिनि थाखायनो आं खावलायो आरोखि ना जोंनि बर' लाइमोनफोरखौ आरोखि ना सिख्लासाफोरखौ आरोखि ना गुबुन हारिजों गोसोथोलायनानै थांनो नाङा माने गुबुन हारिनि अननाया जोंनि बर'नि बायदि जानो हाया आरोखि ना माब्लाबाबो माने गोरोबाखा माने संसार जानायावबो खोथा बाथ्राफ्रा गोरोबखाया आरोखि ना बिसोरनि जे माबा सभाब सरित्रफोरा माने मिलायनो नागिरखाया आरोखि सोरबा लायोसो हय खिन्थु मिथिगौ आरोखि ना बिसोरो खिन्थु बिसोरो बुंनानै लाया जायफ्रा गुबुन हारिजों हाबा जाहैदों आरोखि ना लोगोफोर
बिसोर मिथिखागौ, बिसोरो बुंनानै लाया आरोखि ना, जोंनि माबाफोरजों मिलाया आरोखि। बर'आ बर'खा आरोखि ना, मोनजाबाबो मोनजायाबाबो बर' बायदि जानो हाया आरोखि। बर'आ बर'खौनो लानांगौ, होमबासो मोजां गाज्रि बुजायलायनायनि गेजेरजों संसारा मोजां जालाङो आरोखि ना। दा गुबुन मानसिफ्रा माने जोंनि बर' माबाफ्रानो आरोखि ना, गुबुन बांगाल जुंगालफोरजों खारफालाङो। हाबा जानानैहाय बोसोरसे बोसोरनैनि उनावनो गोबां दुखु दाहा सैनाङो आरोखि ना। जाहाथे बेबायदि जाबाय थाया, जोंनि बर' लाइमोनफ्रा आरोखि ना, सोरबा फिसाइ गोनांखायाबो फिसाइखौ गारनानै खालाङो आरोखि ना हारसाफोरजों। ओमफ्राय हिनजावफ्राबो बेबायदिनो, खिन्थु बेबायदि जानो नाङा। बेबायदि जायोब्ला गोबां फिसा फिसौफ्रा माने लस जालाङो आरोखि ना, आद्रि जानो नागिरो। मानो होननानै बुङोबा, फिसाफोरखौ फोरोंनायनि दायथ'आ बिमा बिफानाव थायो, नङा होमबा लोगोफोर? दा बेबायदि फिसाखौ फोरोंनाय टाइमावहाय जुदि बिमा बिफायानो गारनानै गोदाव सोराव खालामोब्ला, बे फिसाया बोरै रोंगोन, ओमफ्राय बिनि रोंगौथिया माब्रै जौगागोन? बेबायदिनो नस्थ' जालाङो आरोखि ना। बेबायदिनो हारियाव इफेक्ट फैयो। लेखा फरा फरायनो मोनला, बिमा बिफाया गारनानै खारबाय ना, गोदाव सोराव मा मावनानै जागोन? मानसिफ्राबो सैनाय नङा, बैनाव थां बैबो सैनाय नङा, बेबायदि गथ'खौ खालामगोन आरोखि ना। गथ'आ लास्टफोराव मा जागोन? बियो सिखाव बायदिसिना गाज्रि खामानि मावग्रा जालांगोन आरोखि ना। दा बेबायदिनिफ्रायनो बे गाज्रि माबाया समाजाव गुबुंले जायोबानो बेनो बारा जालाङो आरोखि ना। दा बेनि थाखायनो जोङो गथ' गारनानै खारनाय, सोरबा हारिनि माबाजों खारफालांनाय, बेफोरखौ जोङो गाव गावनो बुजिनानै नायनांगौ आरोखि ना। जाय मानसिया माने गुबुन हारिजों हाबा जाहैयो, जाय मानसिया फिसाइ थाखानानैबो गुबुन जाथिजों हाबा जाहैयो, बेखौसो बुंदों दे आं लोगोफोर। नोंथांमोना गोरोन्थि बुजिनो नाङा, आरो गोरोन्थि बुंदोंबा गावनिनो बर' होननानै निमाहा होगोन होननानै आसा खालामो आरोखि दै लोगोफोर। जेखिजाया आङो बारा गोबाव लाइभआव थानाय नंला लोगोफोर। नोंथांमोनखौ आं कमेन्ट खालामनो खोन्थादोंमोन, ओमफ्राय कमेन्टआ दासिमबो सौफैयाखै। कमेन्ट खालामोबा एसे रायज्लायनो हागौमोन आरोखि ना। कमेन्ट खालामोबा एसे रायज्लायजागौमोन। दा आं बेखौ बुंनो हाला। लाइभआव कमेन्ट फैयाखै बलेथे, गैयायानो होननांगोन आरोखि ना। आंनि इउटुब फेमिलिफ्रा माने उन्दुदों ना मा खालामनानै दं, बेखौ आं बुंनो रोंला आरोखि दै। उननि समावहाय आङो लाइभआव फैफिनसिगोन, मोजाङै सावरायलायगोन आरोखि ना। थाम्फैबो अरो आरोखि दै, थाम्फै अरदों। माने कमेन्टआ बोरो, कमेन्टआ मा लिरदों, मा जाखो आं मोजां सिनायाखिसै। बुंबावदो मानिलै, ए बुंबावदो मानिलै ना, बुंबावदो मानिलै होनदों आरोखि ना। बुंनायाथ' बेनो, दा जिखिनि सोलिगासिनो दङ ना, जोंनि बर' सिख्लाया अन्थाव बाथाव बेस्रा ना, बुथारहैजाबाय। मा खालामनो उफाय गैया, गाव गावनि गोरोन्थियावबो जायो। बेखौ जोंबो मोजाङै बुंजोबनो हाया। माने गावसोरनो मिथिखागौ आरोखि ना, गुबुन हारि लायोबा मा जायो। थेवबाबो मिथिसेयावबो बिसोरो दस्रा हारिनि माबाजों गोसोथोलायनानै थाहैबाय। दा बिमा बिफाया गोजान गोजान गामियाव गैयाना, बेहाय बेबायदि जायो। ओमफ्राय सासेनि मा सफैदों, मा लिरखोब्रा बुजिनो मोनासैलै आं। बुजियासै आं मा लिरदों। बर'नि लिर, इंलिसनिथ' बारा जाया गाइस। माने लेखा फरायनायाबो बारा नङा, बेनि थाखायनो एसे इंलिसखौ बुजिनाया एसे थान जायो आरोखि ना आङो। ओमफ्राय बेनोसै, मा खालामनो संसाराव ना। दा मानसिफ्रा बुंदों बै माबाखौ आरोखि दे,
गुवाहाटियाव बुथारजानायखौ माने जोंहा मा होनो मा नाम होनोमोनलाय बै इउटुबार मानसि हमग्राया आरोखि ना मैदोमा बुंदों आरोखि ना माने बिमा बिफानि सायावसो बे जाथाया जादों होननानै बिथाङा फोरमायदों आरोखि ना। दहाय आं नुदों आरोखि दै, दहाय आं नुदों जेखि जाया माने बियो भिडिअनि गेजेरजों बुंदों आरोखि। माने गोसोथोलायनायखौ बिमा बिफाया मिथिखागौ होननानै बुंदों आरोखि ना। बे गावनि फिसाजोआ जे दस्रा गुबुन हारिनि हौवाजों गोसोथोलायो बा रिलेसनशिपआव दं होननानै मिथिखागौ बायदि सन्देह आरोखि ना। दा बिनि थाखायनो मैदोम फंबाया बुंदों आरोखि ना माने मिथिखासेयावबो बोखायाखै। दा बेनि जाथायनि दायआ माने बिमा बिफानावसो बेबायदि बुंदों आरोखि ना। दा मैदोम फंबाया थिगखौनो बुंदों आरोखि ना, आंनिफ्रायबाबो माने थिगखौनो बुंदों। माने सोरनिबा सोरनिबा बिमा बिफायाबो माने मिथिसेयावबो गाइड लानो नागिरा आरोखि ना। बिनि जाहोनावबो बेबायदि जानो नागिरो। बिनि थाखायनो आंनिफ्रायबो बेखौ बुंहरनाय जायो आरोखि ना। जायआ माने बिमा बिफा जायो, फिसाया बबाव थांदों बबाव थाङाखै आरोखि ना, बेखौ एसे संदाननानै नायनाया थाल खालामनाया बिमा बिफानि दायथ' आरोखि ना। बेखौ बिमा बिफा जायोबा बेखौ एकदम माबा फल' खालामनो हानांगौ आरोखि। दानि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्राथ' माने बुजियो बुजिनाया, थेवबाबो बिसोरनि साननाय हनाया बारा खामानि मावनो नागिरा आरोखि दै लोगोफोर। बेनि थाखायनो आं खावलायो आरोखि ना, जोंनि बर' लाइमोनफ्रा, सिख्लाफ्रा आरो हिन्जावफ्रा आरोखि ना, जाहाथे गुबुन हारिजों हाबा जानानै गावबा गाव माने जिबनखौ नस्थ' खालामनानै लाया आरोखि ना, आं बेखौ खावलायो। ओमफ्राय कमेन्टआव फैबावदो लोगोफोर, कमेन्ट मा लिरदों देब्रा लिरदो दे। 12 मिनिट थांबाय लाइभआ, मेगना बारा सिनायालै लाइटआ माबाना मोजां नङा। न'आ दासो लुहांदों, माने एसे मानि प्रब्लेम लोगोफोर, ओंखायनो आं दाबो कमप्लिट खालामनो हायाखै। लासै लासै मावलांगोन आरोखि, लासै लासै खालामलांसै, उपाय गैया। हावरिया माबाबा बेबायदि जायो आरोखि ना। भगबाना जायनो हरदों आरोखि ना, इसोरा जायनो हरदों ना, बाहायबाबो बाहायख'नो हाया ना। जायनो हराखैथाय माने एसे एसेल' माने थोब्लेद माब्लेद आरोखि ना। दा बेबायदि उपाय गैया, इसोरा जेरै दैदेनो बिदिनो थांनांगौ जायो आरोखि ना। जों बयबो इसोरनि सायाव भरसा खालामनानै संसारखौ जानांगौ जायो आरोखि। 13 मिनिट थांबाय लोगोफोर, लाइभ सोरबा दे फैबावोबा कमेन्ट होदो, माखासे कमेन्ट होदो दे, कमेन्ट रायलायनि। 13 मिनिट थांबाय लाइभआ। दा ओमफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो आरोखि ना। आं दिनै बै बर' लाइमोनखौनो बुंबावनोसै आरोखि ना, बुथारजानायखौ। बिराद आंबो गोसोआव दुखु मोनदों आरोखि ना। बिमा बिफाया खांबाय बाबाय फेदेरबाय ना, गोरलैनिफ्रायनो खांबाय फेदेरबाय, फिसाफोरनि सायाव माबा मोनसे आसा आरो मिजिं दंमोन ना। अबथिरा थैनानै थांबाय, मा खालामनो ना। आंबो दुखु मोनो बेफोरखौ ना, साननानै नायोब्ला माने बिदि जानो नाङामोन, जाबाय। दा बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों, बेखौनो आंनिफ्रायबो इसोरनाव आर'ज गाबो आरोखि ना आङो, जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोन थाहैथों सोरगोआव। दे कमेन्ट खालामदो, बर'नि लिरलै एसे बुजिनाय बायदि ना। मा लिरखो? थोंसो सानो माब्रा, थोंसो सानो माने बुजियाखिसै। एसे कमेन्ट लिरबावसाय लोगोफोर, एसे मोजाङै माबासाय, माने थोंसो सानो ना मा जाखो? औ बिदिनो जागोन, मोजां
सिनायनो हायाखिसै। जेखि जाया कमेन्ट होदो लोगोफोर दै, कमेन्ट होबाय था, एसे रायलायनि। आधा घन्टा लाइभ थांबाय, आधा घन्टाथ' नङा, 15 मिनिट लाइभआव थांबाय आरोखि ना लोगोफोर। मा लिरदों मेसेन्जार, बबेनिफ्राय नायदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो ना। कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बोथोरा माब्रै? बिराद गरम ना लोगोफोर? गरमबाबो गस्ला गानदों आङो। गस्ला गानाबा थानो हाया आं ना। गस्ला गानाबा उसुबिदा मोनो। सोरबा सोरबा बिनो गस्लाल' गानो आरोखि ना, खिन्थु आं बेबायदि गाननो हाया आरोखि, बोरैबा मोनो। रायलायदो दे, रायलायदो, कमेन्ट हरदो। होमबा लोगोफोर दै, माने लाइभखौ आङो दोनथ'नाय जासिगोन। उननि लाइभआव फैफिनसिगोन आरोखि ना लोगोफोर। नोंथांमोनजों एसे सावरायनो होननानै बे मोनाबिलि समाव आङो लाइभआव फैनाय जादोंमोन। माखासे कमेन्टजों फोरमायबाय। जेखिनि आंनि लाइभआव थानानै बा मोनफा मोननै कमेन्ट हरबाय, नोंथांमोननि माबायाव आरोखि ना, नोंथांमोननिसिम आं गोजोननायखौ बावहरबाय। थेंक इउ कमेन्ट हरनायनि थाखाय, आंजों मदद लाइभआव फैनायनि थाखाय आरोखि ना। दा आङो बेखौनो बुंनानै दोनथ'सिगोन। लाइभखौ बन्द' खालामथ'सिगोन आरोखि दै। थेंक इउसै लोगोफोर। सोर हरबावखो? मा नाम जाखो? फनब्राहामा। मेगना मोजाङै माबायालै बे गावनि मोजां सिनायाखिसैलै। टु बय ए बिमब्रा गावनि, बिमब्रा गावनि माने मोजाङै बुजिजोबाखिसै दै आं हले। मोजाङै बुजियाखै लोगोफोर, माने कमेन्ट रिप्लाइ खालामनो हायैनि थाखाय अन्नानै निमाहा खालाम दै। कमेन्टखौ आं बुजिजोबाखै, नोंथांमोना निमाहा खालामबानो जाबाय कमेन्ट रिप्लाइ खालामनो हायैनि थाखाय। दा आङो माबानो हायाखै नै, गावनि मा लिरदों? टु बय ए बिमब्रा गावनि, मा जादोंथाय? दे होमबा लोगोफोर दै, माने 18 मिनिट थांबाय, जों लाइभखौ दोनथ'दिनि। उननि बाराव लोगो हमफिनसै दै। बाय बाय, गोजोन्थों लोगोफोर। जै बर' हारिनि जै। दोनथ'नोसै।